बुट काउंटी बेलानि हामबाय सिनि प्रेस मीडिया न जोंनि मानि चयलाम केंद्र 19 चयलाम कन्स्टिट्युएन्सिनि सिनि 21 पुलिंग सिनि एसटी पुलिंग बन बिसुं आं स्टार्टिंग हाके पुलिया 1942 बृंदावन सेनापति बनि परे आं 1938 39 विश्रामगंज साबजुनाल बनि परे फाइका 1936 37 बास्तली बने परे 1934 35 रंगमाला बने 30 32 रामनगर बने परे तब 19 5 6 7 सिनि सुतारमुरा सफाइजाक बने परे आं थानाय 3 4 बने परे 19 8 बने परे 19 31 बने परे 19 34 तकेसे पार हेरमा आरो थानाय बेलायखनो गाहाम के बुट कालाय दङ टाउन हिमालय सिनि वान सकमा तो जों नायो गिव एंड टेक जोंनो रोखांके जोंबो रोनाय हेचिको जोंनो एकॉर्ड रोखा वो एकॉर्ड मिसिं दाक्ति इम्प्लीमेंट खायदि सबसे हिस्ट्रिकल मार्जिनो सोइलामो हिस्ट्रिकल मार्जिनो पास जोंनाय एस एरियाव जों अरस अराउंड 16,000 दङ 16,000 मिसिं जों 15,000 जेसखौनो जों बिप्लब देबनो रोनाय माने चयलामनि तिप्रा सरक सम रेडी दङ रेडी टू फाइट फर द थांसा जों तामो जनजाति तामो बीजेपी तामो मथा तामो कांग्रेस ताम सीपीएम सिनर कोनो वायलेंस जों खायरिया जदि कोनो कारणे वायलेंस जों खाके आबनो जों तिबारा मथा जों नायनाय तामनि हमले बहुत खातिफ्रा सनो सीपीएम कांग्रेस बीजेपी कंट्रोवर्सी खायनाय जे बायबा सनो बुलाय रेखा बुथारखा किन्तु पार्टी अनेक रकम पार्टी खाय माने बुजानाय साबा बुनायबो तिफ्रासा बुजानाय तिफ्रासा बनबागै सयलेम केन्द्र जों अलरेडी मियाबो अनाउंस खायरेखा और नो वायलेंस जदि वायलेंस के खायके आबो तिफ्रासा समाज नायनाय हम सिनि मथानिखौ सिनि बुबागार सब समय साव पीस एंड हारमोनी खायनाय मतदान खायदि थांसाका तंदि तिनि थिन ताककसिन लान गाना फाइजाकसिन ताकक तखिराय जदि बीजेपी ने जदि अवस्था जदि हामियाकेसिन ताकक तखिराय बतिनि सिनि मथाव फाइमानो जे बन तिनि बीजेपी खायहनै बा बतिनि सीपीएम खायनो बन बुखा बन माइन अयन जागा कनबादों थांमानो बन बागै बुलाय तगलाय जों राजनीति बाय जोंनिया बन बाय बुबागार सब समय साव पुइला जाति उला पार्टी फर्स्ट जातिनो हामजागदि ताम पार्टी खाय थाङाबा आलादा बेपार पुइला जातिनो हामजागदि उला पार्टी हेसिको जाति तंगा पार्टी मा मुसानाय हेसिको जात ठीक तंहाके पार्टीनो मुसारि तनि माना हेसिको गागारि गानरे बुजिगा ओ जागा जों फुंगो फाइ खाना पाइजलो प्रमको ताफान बुट 5 नंबर नि चलिया कोनि सामनाबो ताम न मेसिन तो मेसिनारी मिया तो वाति वाखा बं बैटरी डिस्टर्ब मानो मेसिनारी नि बेपार अब तो इंजिनियर दङ बरनि प्रिसाइडिंग अफिसार दङ बरक जे गभर्नमेंट जे साइड जे बरक दङ मतदान केन्द्र जे इलेक्शन पर्पस नि जे दायित्व बार प्राप्त बरक दङ बरक ताबो जस्ट ताबो संखा कक सलाके ताबो ऑल रेडिंग खा तमके 1 घंटा लेट खाता बर 1 घंटा लेट खा माने बर 500 बुथ पाइनानै सटे जर बर मानाना अब प्रोटोकॉल मा मानिना सिको जोंबो गभर्नमेंट जे सिस्टम जे प्रोटोकॉल जर कोनो मेसिनारी जर हामियाके जोंबो मा मानिना बेलायनो हाम